जानाय फोरनि एनकारेजनि बा थुलुंगानि थाखाय आफा खंफा रायजोफोर अननानै आफा खंफा ओंखाम जाहैनोसैनो ओंखाम जानो नेफैदों मानसिया बिथोर माने हाबनो हायाखै नै मिथिङावलाय ओंखाम जानो हाबदो आरो ओंखाम जानो हाबग्राफ्रा ओंखाम जानानै नारलायलायनो जायगा मोनलायलायो ओंखाम जानायाव मानसिफ्रा ओरैबायदि जादुला ओंखाम जाबाय आरोना ओंखाम जाबोबाय ini udah dari lalai, aku ya udah dari. Aku kamu kan dari kelaku. Dari kelaku ini ini. Ya. Mesin bukan apa? Mesin moजां kok ना? मिक्सार गोजा नागिनो? दे मिक्सार बाबो एसे मोजां खौल'. Tidur san. ओं दे. बिदि सब जाजोबगोन दा ना? जागोन खोमा. मिथिंनि ओंखामानो रायजोफोर गोथाव जादोंना जायाखै जानायदो गोथाव जागोन ना जायाखै लाब्राया गोथाव बेदरा बे जेम गोजाथार बेदराबो गोथाव जागोन ना जायाखै बाबा गोथाव मोनाखै मोनसे समाव जोंनिनो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आब' कमलरियानि बसुमतारिया बुंदोंनो जे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा केवल सोरनिबा बिहारि लानाय सोरबा नांलायलायनायखौ होबथाहैनाय सोरबा माबा माबि जानायखौ होबथानायनि थाखायल' जोनोम जायाखै बे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बर' हारिनि बर' आइजोफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनोसो जोनोम जादों थारैनो सैथो बेनिखायनो आं गिबियाव बुंगोन जे सोरबा बर' आइजोआ गावनि फिसायखौ गारनानै न'खर संसार गथ' गथायखौ गारनानै सोरबा हौवाजों खारफालांनाया बे खारफालांनाय बिमुंखौल' होआलासिनो जेथेखौ जों बयबो मिथियो जे खावाङा माब्लाबाबो खौसेयै गोमा मानसिया आखाइ खबोब्ला खबसे आखाइजों मालाबाबो गोमा बे खबनै आखाइजों दामोबासो बे गोमो ओंखायनो बेखौ मोनसे बिराद समायना सोदोब दं बर'आव दोनखारलांनाय थारमाने दोनखारलांनाय होनबा कमन हौवाबो हिनजावबो मोननैबो थाङा होनबा
सानैबो दोनखारलांबाय उमुकजों उमुकजों तो थांफाग्राया जेसेबांखिनि दाय दङ लांखारग्रा हौवायाबो एसेबांखिनि दाय दङ मानो होनोबा बिथाङाबो सासे न'खर संसार दङ गावनि बिसि दं आरो बे आइजोखौबो निस्सय मिन्थिगौ बियो सासे संसार जानाय आइजो होननानै तो बेहाय दिनै बिदि होननानैनो जों जे दायखौ एंगारनानै थानांगौ बे नङा जोंहा सामाजिक दायित्व दङ समाजाव जोंहा माखासे मा होनो बेखौ बिबान दङ आं बुंगोन जे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा गमामायै जोङो समाज जौगानायनि माहारि फोसाबनायनि थांनोसैलाय लोगोफोर मिथिं नायनोसै जों हराव नायला थांनो ओंखारबाय जोंहानि राजामोननि नाम्बार दंबा थुना आंखौ लांफैफिनबानो जायो दा गारिया जायगा थोलाबा नाम्बार गैया नोंनि गारि गाखोखालाय ना बोरो थांनोसै जोङो थांनो लामायाव थाफैबाय आरोना हारिमुखौ जों नागारा